खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि फुंजा बरगयारि ब्लग्सआव आरो फिन खनसे बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ आरो आंबो नोंथांमोननि अननायाव आरो इसोरनि अननायाव मोजाङै दङ आङो दा बहा दंफैयो लोगोफोर आङो दा दार्जिलिं डिस्ट्रिक्ट मा जायगामोनलाय मानस्राजतआव दंफैयो लोगोफोर ना दार्जिलिं डिस्ट्रिक्ट मानस्राजत बर'पारायाव दंफैयो बर'पारा होनो बिसोरो दायो जोङो मोनसे खामानिनि थाखाय फैदों लोगोफोर मानो होनब्ला श्राद्ध प्रग्राम दङ दाखालिसो फैनानै थांखांबाय आं नोंथांमोननो खोन्थानाय जायाखै एक सप्ताहल' जादों दायो आरो फैफिनबावबाय आरोना दायो जोङो 10 जन सफैदों दा मोनसे न'खराव श्राद्ध दंमोन बिथांमोनहा श्राद्धआव जोंखौ खावलायनाय लेखा जोंबो नुजाफैबाय आरोना नुजाफैनायजों लोगोसे जोंनि मावनांगौ खामानिखौ मावबाय बिथांमोननो जोंनि माखासे आसामनि नेमखान्थि सारादुआव जोङो मा रोखोम खालामो बेखौहाय बिथांमोननो माबानानै होबाय आरजजों लोगोसे बे सारादुनि दान आजावनाय बेखौबो जों बिथांमोननो खालामनानै होबाय आरो बिथांमोनाथ' बेखौ गैयामोन बानायामोन दा बिथांमोनहा बेखौ बजबनानै लाबाय दान आजावनाय आरज खननाय सारादुनि मुङै रुंसारिनि मुङै बे आरो ओमफ्राय बिनिफ्राय गावसिनि माखासे नेमखान्थिखौ बिथांमोनहा बानायगासिनो दं दायो आङो नोंथांमोननो खोन्थागोन एसेब्लाबो गरमथार दे जोङो बिफां सायावसो दङ लोगोफोर जोङो मैया मोनायाव सफैदों लोगोफोर खोन्थानोसो बावबाय आङो मैया बिदिनो 2टा ना 1:30 सफैदों आरो जोङो मोनानि दिनै हरनि सोरांसि होनजायो दायो नै जारौआबो नै माखासे टट'आव दङ ना हेल' टट'आव जिरायनानै दं माखासे जोङो मा बिफांथाय नै बेयावहाय जिरायनानै दं लोगोफोर नै मा बिफांथाय बियो सिथना बिफाङाव जिरायनानै दं दे लोगोफोर बेस्राना बिसिनि नेमा मा गोथै सावो आरो बेयावहाय ना गोथै सावनाय जायगायाव बिसोरो माबायो गासै सोरनाव मा बिदों जानाय लोंनाय बेफोरखौ गासैबो हानि मुथि दानानै बिसोरो दैमायाव बे दैमा सेरावहाय हानि मुथि दानानै गावसिनो बे गोथैया मा जायोमोन गोथां समाव बेखौहाय बावो बिनिफ्राय दुगैनानै थाङो हौवाफ्रा हौवा फारसेजों हिन्जावफ्रा हिन्जाव फारसेजों आरो हौवाफ्रा खानाय सिनजागोन ओमफ्राय हिन्जावफ्रा आसुगुर फिसा गारजागोन आरो दिनै ओमफ्राय दुगैगासिनो दं बैयाव सान्दुंनि थाखाय थांनो हायासै आङो बिसिनि नेमखौ खोन्थागौमोन आङो एसेब्लाबो खोन्थालांगोन र' सान्दुं गोसाना थांगासिनो दं आङो लोगोफोर नायलां बिसिनि नेमखौ एसेब्लाबो दा खोन्थानि आङो सान्दुं गोसाबाबो नोंथांमोननो खोन्थानोसै आं नै लोगोफोर बिथांमोननि नेमा नै जेवारि बेयो मा जायोमोन मा लोङोमोन बेखौ होफैबाय नै गासै दुगैजोब्बाय आरोना गोथार खालामनानै लाबाय गाव गोथार खालामनानै लाग्रोनानै बिनि उनाव बावबाय आरो बिसोरो नै बेयावबो बावदों बावगासिनो दङ एसे खोन्थानो हागोन नामा मानो बावदों मा सोरनि नामै खोन्थानो हागोन नामा एसे अननानै खोन्थानो हागोन नामा दे ओमफ्राय बे बिनि आरिफोरनोहाय मानसिनोहाय बिथाङा खोन्थागासिनो दङ सन्तान बिनि सन्तान खान्दांनो ओमफ्राय बे खेन्था थिन्थिनो बिथांमोना बावगासिनो दङ गोदै गोबाब जानाय लोंनाय बियो गोथां समाव मा जायोमोन मा जानो लुबैयोमोन बेखौ बिथांमोना बावगासिनो दङ नै गासै जिनिसखौ बिथांमोना बावदों बे गनखौलाय मानो दोनदों खोन्थानो हागोन नामा जिरायनानै जागोन जिरायनानै फैनानैहाय सिनानै दानो हागोन
बेवहाय गुबुन माबाफ्रा सेनानै दाजाथों बे लावथिजों होनानै जानांगौ जाहैबाय आरो बै जाय मानसिया रुंसारि जादों बियो बे लावथिजों होनानै जानांगौ आरो जाय आगर जाय फागत बिथांमोना बावगासिनो दङ नै न'खरनि मानसिफ्रा बावगासिनो जाथि खुरमाफ्रा नै बेयावहाय बिसोरो मानसि बानायबायना थुखैहरबायना आसा औ थाव बायदिसिना मा बियो मा बुस्थु दुगैनानै फैजायनायसै बियो बेखौ दा थुखैनाय जाबाय आरोना बिनि मुर्तिसो बानायदों बे नै एलायनै हानि मुर्ति दाबाय बिथांमोनहानै मानसि मुर्ति दाबाय हानि ओमफ्राय बेखौ थुखैबाय थुखैनानैहाय बैयावहाय बावनोसै आसा बिथांमोना गावसिनि नेमखौ बानायगासिनो दं नै न'खरनि गासैबो सुबुं बिसोरो ना होयो